कर'ना भाइरास साननो बोसोरनैल' थायोब्ला गोसो थोलायनाया बेसे गोबाव थानो ब्रेकआपआ कमनखा बिनानाव दुखु दाजा माने बे कर'नाया जोबनानै थांबाय जोब्बाय माने बे पारमानेन्ट जोबखाबाय आरोखि दा बेखौनो आङो दानि लेटेस्ट घटनाफोरखौ जाफ्लेबाय थानाय सेंग्रा सिख्लाफोरनि जिबनाव जे बुस्थुआ ब्रेकआप आरो रिलेशनशिपआव फैफिननाय थांफिननाय ब्रेकआप जाफिननाय आरो गुबुनजों हाबा जाहैनाय गुबुन बयफ्रेन्ड लानाय गोसोथोनायखौ गारनानै गोदान लानाय बेफोरखौ नुफ्लेबाय थायो जोंनि दा बे बाजाराव ओंखायनो आङो कर'नायाबो ग्रोब फैनानै थांबाय नालाय गिलु बालु गिथाव बाथाव जेखौनाखि गियालासे थानो हायाखै मानसि साथिया बे कर'ना भाइरासखौ आरोखि दा बे कर'ना भाइरासानो बोसोरनैल' थायोब्ला जोंनि नोंनि आंनि सेंग्रा सिख्लाफोरनि गोसो थोलायनाया बेसे गोबाव थानो बे मेथाइखौ सुजुनाय जादों आरोखि बेखौ रुजुनानै कर'ना भाइरासखौ नोजोर बोनानै नोंथांनिनो सुजुनाय नामा औ बे मेथाइआ आंनिनो सुजुनाय आंनो टिउन होनाय खननायाबो आंनो आरोखि सिंगाराबो दिनै जे बे एलबामनि शुटिंखौ दिनै नोंथाङा खालामदों दा बिथोनखौ सोर होदों डाइरेक्टर हिसाबै बिथोन करिय'ग्राफ बिथोनखौ जों ज' होलायबाय ओमफ्राय बांसिन आं होनाय जाहैबाय आरोखि औ मेन रलखौ सोर लादों मेन रला जोंना साब्रै दङ नै आदा अनिल प्रेक्टिकेल आं जाहैबाय मनिषा प्रिति ओमफ्राय नै बाबु सानै दं निस्थार आरो प्रसान्त जों ज' समान रलखौ रानजोबदों आरोखि खुनु गोजौ गाहाय माबा गैया जिहेथु बे कमेडि स्टाइल जागोन नामा बे कमेडि स्टाइलैनो फुरा एखेबारे बिखायाव नांनाय आरोखि जेनेबा नोंना गाहायाव दङ जोंना ब्रेकआपआ कमनखा बेफोरखौ लानानै खुनु सिन्था जानो नाङा आरोखि आरो बिनि गाहायथाराव दङ जोंना कुत्ता लड़का जाएगा समझने वाला आएगा बान्दर माया जाबो सुन्दर माया आसबो बेफोरबायदि आरोखि नोंनाव साख्रि थायोब्ला नोंनाव थाखा थायोब्ला मालायनि गार्लफ्रेन्डखौबो मोनगोन मालायनि बयफ्रेन्डखौबो मोनगोन बे ब्रेकआप जानायखौ खुनु दुखु जानो नाङा आरोखि बिदि गाना गिबि सारिनि ससेखौ नोंथाङा रोजाबनो हागोन कर'ना भाइरास साननो बोसोरनैल' थायोब्ला गोसो थोलायनाया बेसे गोबाव थानो ब्रेकआपआ कमनखा बिनानाव दुखु दाजा ब्रेकआपआ कमनखा फंबाय दुखु दाजा कर'ना भाइरास साननो बोसोरनैल' थायोब्ला गोसो थोलायनाया बेसे गोबाव थानो बिदि आरोखि गाना नायगिरि बिथांमोनखौ मा खालामदों रायजो राजाखौ मा खालामदों आङो मिजिं थियो बियो आंनि चेनेल जे प्रेक्टिकेल बसुमतारी बे चेनेलावनो आपल'ड जागोन सानबासोनि गेजेराव दा रायजोफोरनि अननाय मोजां मोननाय मोजां कमेन्ट नायनाय लाइकफोरखौ मोनगोन होनना मिजिं थिबाय बङाइगाव सापागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमा लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार ग्रेन्ड i10 नियस i20 N-Line अरा भेरना आल्काजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशेल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो नोंथाङा बङाइगाव सापागुरि र'ड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नाम्बार 9101093856 8011827497 700279673 70026948111 आव खौरां लाहर मेगना हुन्डाइ श'रुम